खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव बिसायख'थिया साखाथियावनो जेब्ला सौफैदों आरो बे समावनो राजखान्थियारि दोलोनि जे मदद होलायनाय थामहिनबा बे समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरा बिजाथिफोरखौ गावबा गाव मोजां मोननाय बिजाथिफोरखौ देरहानांगौनि थाखाय मदद होनाय खौरां जों मोनबाय थादों। थिग बेबायदिनो निर्मल कुमार ब्रह्मनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे निर्मल कुमारखौ 100% मदद होनो थाखाय ओंखारदों अल निसिमा एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन निसिमा अल निसिमानि जे एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशना 100% बिथां निर्मल कुमार ब्रह्मखौ मदद होबाय। लोगोसेनो प्रमोद बर'खौ बे समाव 100% मदद होबाय। बिथांमोना एक्स एनडिबि वेलफेयारनि जानानै बेखौनो डिक्लेयार होयो जे जोङो फैबाय थानाय बैसागुथियाव 100% निर्मल सार एबा प्रमोद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो जों मदद खालामबाय होननानै बे चेनेलनि गेजेरजों मिथिहरनाय जायो। बेनि अनगायैबो बिथांमोना फोरमायथिदों थामहिनबा अल निसिमा एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिथां रनजित ब्रह्मआ रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। जाय सरकारा थामहिनबा आथिखालनि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकार प्रमोद बर' दैदेननाय सरकारा बे समाव एक्स एनडिबिनि थाखाय गोबां खामानि मावबाय दङ आरो बिथांमोनखौ जोङो गोबां खामानि मावबावगोन एनडिबिनि थाखाय मावबावगोनखौ जों नुहुरदों। नाथाय गुबुन फारसे जों जे जाय सरकाराव गैया जाय पावाराव गैया बिथांमोना जोंनि खामानिखौ मावनाय नङा। थामहिनबा बे समाव पावाराव गैयैखायनो बिथांमोना मावनो हाया होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों अल निसिमा एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन गाहाय नेहाथारि बिथां रनजित ब्रह्मखौ। जाय सरकाराव थादों जाय सरकाराव थानाय जाय सोलिगासिनो बे सरकारासो जोंनि थांनानै थानाय राहा एबा इयुननि माखासे जोंनि थांखि बिथांखिखौ मावफुंगोन होननानै जों नुहुरदों। जाय सरकाराव गैया बे बिथांमोनहा मालाबाबो जोंनि नांगौ न'खर संसार जानाय बा जोंनि थांनानै थानाय राहा लामा बेफोरखौ बिथांमोना मालाबाबो मावफुंना होनो हानायखौ जों नुहुराखै। बेनि अनगायैबो बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां रनजित ब्रह्मआ। थांनाय समाव थामहिनबा बे समाव मोनसे समाव हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे बे एनडिबि खालामनाय गोरोबथा बे गोरोबथाखौ हाग्रामा महिलारिया पावाराव फैयोबा मावफुङा बाथ्रा बुंदोंमोन होननानै बुंथिदों बिथां रनजित ब्रह्मआ। अजद खालामदों बे समाव एक्स एनडिबिआ खालामनाय जे गोरोबथा बिटिआर गोरोबथा बे गोरोबथाखौ मावफुङा होननानै बुंदोंमोन होननानै अजद खालामदों बिथां रनजित ब्रह्म बिथाङा। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखादों दे जों खालामनाय बिटिआर सुक्ति बे इमप्लिमेन्टेसन जे जानांगौमोन बे इमप्लिमेन्टेसनखौ बिथाङा मालाबाबो गाव सरकाराव फैयोब्ला खालामा होननानै बिथाङा गावनि स्वयं खुगाजोंनो बुंनानै लाखानाय दंमोन। बिथाङा बुंबावदों जे अल निसिमा एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि बिथाङा बुंबावदों जाय सरकारा थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ जाय मावफुङा होननानै बुंदों बे मावफुङा होननाय दैदेनगिरिजों जोङो माबोरै थानो होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां रनजित ब्रह्मआ। जाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा एक्स एनडिबि थामहिनबा एनडिबिजोंनो खालामजानाय बे गोरोबथाखौ मावफुङा होनग्रा सुबुंजों बा दैदेनगिरिजों माबायदि थानो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित ब्रह्मआ। आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिदों जे जाय बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आबुङै मावफुंगोन गोजोन गोरोबथाखौ दफा बाय दफा मावफुंगोन बे मावफुंनाय दैदेनगिरिखौसो जोङो मदद होगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित ब्रह्मआ। आरो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ आथिखालनि दैदेनगिरि थामहिनबा प्रमोद बर'आ मावफुंनायनि खोथा होदों। बिथाङा मावबाय दङ आरो बेफोरबायदि दैदेनगिरिजों जोङो 100% जों बिथांजों थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित ब्रह्मआ। आरो बेनि अनगायै बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे फैबाय थानाय समाव थामहिनबा 13 नभेम्बराव जे जानो गोनां जे सिडली विधानसभानि उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव एनडिएनि बिजाथि बिथां निर्मल कुमार ब्रह्म
ब्रह्म बिथांखौ 100% अल निसिमा एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय मदद होबाय होनानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। गिबिसिनथाराव बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ नायगिरि नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमनाय आरो हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दायो जोङो बे चेनेलनि गेजेरजों जों बेखौनो अल निसिमा एक्स एनडिबि वेलफेयारनि जानानै मिथिहोनो सानोदि जे जोंनि फैबाय थानाय 36 नं सिडली उफ्रा बिसायख'थियावहाय जोंनि बे इउपिपिएल सरकार अर्थात प्रमद बर' सार दैदेननाय सरकारखौनो जोङो 100% सापर्ट खालामबाय होननानै जोङो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम मिथिहरनाय जायो। मानो होनोब्ला जाय सरकाराव थादों, जाय सरकाराव थानाय, जाय सोलिगासिनो बे सरकारासो जोंनि थांनानै थानाय राहा एबा इयुननि माखासे जोंनि थांखि बिथांखिखौ मावफुंगोन होननानै जों नुहुरदों। जाय सरकाराव गैया बे बिथांमोना मालाबाबो जोंनि नांगौ न'खर संसार जानाय बा जोंनि थांनानै थानाय राहा लामा बेफोरखौ बिथांमोना मालाबाबो मावफुंना होनो हानायखौ जों नुहुराखै। आरो बै समावनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंखादों दे जों खालामनाय बिटिआर सुक्ति बे इमप्लिमेन्टेसन जे जानांगौमोन बे इमप्लिमेन्टेसनखौ बिथाङा मालाबाबो गाव सरकाराव फैयोब्ला खालामा होननानै बिथाङा गावनि स्वयं खुगाजोंनो बुंनानै लाखानाय दंमोन। दा बेनिखायनो आरो जाय बिथांमोनहा इमप्लिमेन्टेसनखौ मावफुङा होननानै बुंनानै लादों बै बिथांमोननि सरकारजोंहाय जों बोरै थानो? जोंना जेरै इमप्लिमेन्टेसन मावनांगौनि खामानि रिहेबिलिटेसननि मोननांगौ, मुंख्लं न'खरनि एक्स ग्रेसिया मोननांगौ, गफुरथिंजाय हा बारायनांगौनि सिमा बारायनांगौनि खोथा दङ, फारसेथिं केस उद्रयनि खोथा दङ। दिनै बैफोर खामानिया बिथांमोना सरकार इमप्लिमेन्टेसन खालामाबा बोरै जाफुंगोन? दा बेनिखायनो जोङो अल निसिमा एक्स एनडिबि वेलफेयारनि जानानै बेखौनो डिक्लेयार होयो जे जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव 100% निर्मल सार एबा प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकारखौनो जों मदद खालामबाय होननानै बे चेनेलनि गेजेरजों मिथिहरनाय जायो।